Hello खुलुमबाय लोगोफोर भिडिअखौ आं दिनै न'निफ्राय जागायनोसैलाय गोबाङा सोंहरनो एबा मिथिनो लुबैयो जे आङो YouTube भिडिअ फेसबुक भिडिअ बानायनायनि अनगायै आरो मा मावो होननानै दा बेखौनो आङो नोंथांमोननो दिनै मिथिहोनो थांगासिनो दङ नैबे भिडिअनि गेजेरजों बेनिखायनो आं नैबे भिडिअखौहाय दिनै नैबे टिचार्स डे खालि आं नैबे भिडिअखौ बानायबाय दा आरो बेजों लोगोसे बयनिसिमबो हापि टिचार्स डे बेनिफ्राय आङो ओंखारबाय न'निफ्राय बेनिफ्राय आङो दिनै थांगोन जाहैबाय उइथ दिस स्कुटि आं स्कुटिजोंसो थांगोन मानो होनोब्ला जोंनि लामाया ओरैबायदि लामा कारजों थाङोब्ला बिराद सम लायो बेनिखायनो थाब सौहैनाय बायदि आङो नैबे स्कुटिजोंनो दिनै थांगोन नैबे जोबोद सान्दुं गोसाब्लाबो दिनैबो अराउन्ड 35+ डिग्री सेलसियास गरम जानो थांगासिनो दं खालामगोन बेनिखायनो बेबायदि गानबाय लेट्स गो माने लोगोफोर दा थांगासिनो दङ जोङो चिरां डिस्ट्रिक्टनि मोनसे मुंदांखा स्कुल CNL एबा सेन्टार फर निउ लार्निं होननाय स्कुलाव माने बे स्कुलावनो आं मावो नाथाय मा मावो बे स्कुलाव माब्ला मावो माबायदि मावो बेखौ नोंथांमोना मिथिनो थांगासिनो दं थांबाय थानि नैबे जोंनि गेग्रेब गेथेब लामानि गेजेर अब्ला जानानै लाग्रोनि ब्रेकफास्ट दिनै ब्रेकफास्टआ जाहैबाय दिनैने माइब्रा खैला मैला बाजाराव बे खैला मैला बाजार दिनैने लोगोफोर मोनफैबाय दा फाइनालि नै बेनो जाहैबाय जोंनि बेंटलनि सेन्टार फर निउ लार्निं बेंटल चिरांनि बे स्कुल बेनिफ्राय बेनो नै दा प्रग्रामा जागासिनो दङ आं एसे लेट सौफैबाय अब्लाबो हाबलांनायसै लामाबो गोजान जाहैबाय बेनो जाहैबाय नै जोंनि सेन्टार फर निउ लार्निंनि स्कुल कम्पाउन्ड दा इनफ्रास्ट्राक्चाराबो डेभेलप जाबाय नोंथांमोना नुनो हासिगोन दा दिनैहाय टिचार्स डेनि सेलेब्रेसन नैबे स्कुलनि दा आंखौ वेलकाम खालामबाय माने जोंखौ वेलकाम खालामबाय येस थैंक यू You are all class 9, no? Class 10? Class 9, they are all busy. Oh, thank you. God bless you. Thank you. It's a class. दा फैयै लेटबो जाफैबाय नालाय लोगोफोर दा बेक साइडनावहाय जिरायबाय जोङो दा नै ओमफ्राय प्रग्राम दानिया गासै फोरोंगिरिफोरखौ नोंथांमोना नायदो आं साफा इन्ट्रोडाक्सन होनो हानाय नङा नैबेफोर गासैबो नैबे बिथांमोनानो जाहैबाय सोरबा प्रिन्सिपाल सोरबा वाइस प्रिन्सिपाल सोरबा मैनेजार आरो रोखोम फोरोंगिरिफोर नैबेयाव सारियाव जिरायनानै दंजोबो आरो yes this is CNL staff what is your name दानिया आंखौबो लेट फैनायखाय माने स्टेजाव लिंहरनानै माबा मोनसे आंनोबो गिफ्ट होबाय आरो नै बेबायदि बरायबाय स' थेंक इउ स्टुडेन्टस येस माने लेट फैनायखाय गेजेरावनो माने लिंहरनानै हरबाय आरो दा प्रग्रामाथ' जोब्बायबो लोगोफोर बेनिफ्राय जोंथ' माने बेवहाय रेगुलार टिचार नङा माने जोङो एक्टिभिटि टिचार्स होननानै बुङो जोंखौ माने CCA को कारिकुलाम एक्टिभिटिसनि जोङो टिचार्स बिदिनो स्पर्ट्स दं कालचार दं जेरै भकाल हिप हपनो बास्केटबल फुटबल बेबायदि दङ आरो दा बेनिनो हानायखिनि आङो मास्टारफोर बिदिनो दङ नै जोंहा लक्ष्मी ब्रह्म गोबाङा नुबायबो जानो हागौ सिनेमाफोरावबो दङ बे जाहैबाय बेवनि मोनगासिनो दङ नै माने बे जाहैबाय मा हिप हपनि टिचार ना बेसे गोबाव जाखो 1 year जाबाय फोरोंना ओमफ्राय माखासे बर' सावथुनफ्रावबो साइडफोराव पारफरमेन्स नुगोन ओमफ्राय इउटिउब चेनेला मामोनलाय लक्ष्मी ब्रह्म दानो थांनानै चेक खालामहैदो औ सापर्ट खालामदो आरो बेबायदि औ yes दे थेंक इउ yes look this side one of my students बेबो सासे आंनि बास्केटबल ओमफ्राय मेडाम हेलो मेडाम मैनेजार नै बेनो मेडामा बास्केटबल स्टुडेन्ट्स आंनि माने कोचआव नम्बर 1 and another hero wow बेबायदि
Yes, thank you. So, bisono नै आंनि स्टुडेन्टसफोरा नै these are all my students. Yes. Yes. Very good and active players learning no day by day. नोंथांमोना दा नैबेखौ नायनानै मा बुजिदों? आं दा हाबबाय नै स्टाफ रुमाव दा स्टाफ रुमनि खथा खथा गावबा गावनि जिनाखि चेम्बार बायदि दं बेफोरो नै बेफोरबायदि गिफ्ट्सफोरजों बुंफबजोबो नै जायफोरा मास्टार मावबाय एबा स्कुलफोराव थांनाय दं एबा स्टुडेन्टसफोर मिथिगोन दानिया सेलेब्रेसननि मुङाव जानायनि सम बेखौथ' नै बिसोरनो जाहोयो जाहैबाय स्टुडेन्टसफोरानो आंनि स्टुडेन्टसफोर बिसोरो हिर' गोजा नैबो मा प्रिपेयार खालामदों मिथिथ'वा Here are the girls सिख्लाफोर hello yes जानो थाखाय रेडि नै दा बेफोरनो जाहैबाय नै जानाय लोंनायाथ' जोंनि फेभरेट अमा दाउ बेदर लाब्रा लिबु दालि हाबि जाबि बाट सेलेब्रेसनानो इम्परटेन्ट हापि टिचार्स डे वान्स एगेन नैबे जानाय लोंनायजों दा मास्टारफोराबो बयबो बिजि जागासिनो नै सोरगिदिं बे जानायानो जानाय बिकज सेलेब्रेसना जानाय लोंनाय थायोब्लासो एसे साबसिन जायो नालाय नायदो नै सोरबा मेडाम सोरबा मिस सोरबा सार बायदि आरो Sir Del Hassan is here. Sir Stephen, sorry to disturb. Say hi. Yeah, becoming blogger. Sir Sundarman, one Blogger. member. Hi, Bragglin. बे बिनानावखौ नायसाय जेनिया ब्रह्म बायदि नुयो नै मा क्लास नानि नों 9. क्लास 9 ओमफ्राय मा होनदोंमोनलाय नामा Citralika Basmatari. चित्रालेखा बिराद स्मार्ट आरो नानिया दे दानिया लोगोफोर माने टिचार्स डेनि नामावनो जोङो दा माने स्टुडेन्टस भार्सेस टिचार्स बास्केटबल मेट्च गेलेनो नागिरबाय आरो नैबे सेलेब्रेसननि मुङाव बेनिफ्राय आंथ' बास्केटबल कच जाहैबाय नालाय बेयावनि बास्केटबल फोरोंगिरि नैबे CNL स्कुलनि बेनिफ्राय गथ'फ्रा एक्साइटेड डिमान्डबो खालामबाय दा टिचार्स डेनि मुङावहाय जास्ट फर फान माने फ्रेन्डलि मेट्च गेलेनो जों ओंखारबाय आरो ड्रेसफोर गानबाय नै एसे ओमफ्राय हाखु दाखु आं मिथियाबोमोन ओमफ्राय लानानै फैयाखिसै गानलाबायथ'बाय आरो जायखिया एसे कमफर्टनानो मोनबाय नै दा बेखौ आं नोंथांमोनजों एसे शेयार खालामनायसै बेनिफ्राय मोनसे खोथाया ओरैबायदि लोगोफोर दा बेवहाय माबायदि मावो माब्ला मावो बेखौहाय गोबाङा मिथिनो लुबैदोंबो जानो हागौ एक्सुवेलि आङो नैबेयावहाय अनलि अन साटारडेस माने सुनिबारावल' आङो बेयाव फैनांगौ माने सप्तायाव खेबसेल' बेवहाय एक्टिभिटि क्लास दङ एक्टिभिटि फोरोंनाय बेवहाय आं फैयो आरो थिग जेरै आं फैयो गुबुन फोरोंगिरिफ्राबो फैनानै सप्तायाव खेबसे फैयो बेवहाय लाइक हमनानै लादो नोङो भकालनि दं गिटार कचिं दं आर्ट्सनि दं सिंगिंनि भकाल दङ बेनिफ्राय डान्सिं दं हिप हप काटाक नै बेफोरबायदि बायदि दङ आरो फुटबलबो दं स्पर्ट्सनि बेलायाव आं बास्केटबलनि जाहैबाय ओमफ्राय सासे दङ कच फुटबलनि थाखाय नैबेयावनि स्टुडेन्टसफोरनि थाखाय आरो बियो हो दा बेनिखायनो आं टाइमखौबो एडजास्ट खालामनो हायो बिकज आं अनलि अन साटारडे माने सुनिबारावल' फैनांगौखाय आं टाइमखौबो एडजास्ट खालामनो हायो आरो स' होमब्ला नायलांदो जास्ट माने फ्रेन्डलि मेट्च दा ओंखारबोबाय बास्केटबल कर्टनाथ' बेनो नै जेराव आङो ट्रेनिं होयो गथ'फोरखौ नैबेनो कर्टना बेनिफ्राय रेडि जागासिनो दङ गेलेसिगोन दसे उनावनो Foul, any foul, out. Shoot. Hold up, three. Tight three. Ayo. Come on, go on. Vicky. Ayo. I cannot look like now. What happened? Who won? You sir? Yes, sir. Who won? Next time. Yeah. What happened? Sir, I came middle of the game, no, that's why you That's win, why. sir. Oh. Sir. Oi.
Yes, very competitive game, but na, माने बिराद competitive. मानो होनोब्ला स्करा only 3 baskets different, I think, or 2 baskets. नै, teachers winner 36 and students 30 points. Losers. You are loser. No. Yeah, you are loser. Anyway, बेखिनियाव दोनथ'बाय दिनै मेंबायबो बिराद माने बिराद गोबावजों गेलेनायनि नालाय बेनोसै दिनैनि भिडिअ'आ